मेरी जान तूने मुझको पागल है किया मेरा लगता ना जिया तेरे भागे तू मान मेरी जान मैं तुझे जाने ना दूंगा मैं तुझको अपनी बाहू में फंसा के रख दूंगा लिनि मोन्द बावनो जों जिरायफादोंमोन लैयागे सामि सामि होनलायनानै खुलुमलायदोंमोन केमेरामेन अरे कैमरामैन फोकस करो चोरी को जो चोरी धोखा देते फोकस करी को गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दिनैनि भिडिअखौ नैबे जोंनि दिकेजुलि स्टेशन सायावनो जागायनाय जासिगोन आरो बेयावनो फोजोबनाय जागोन आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना गावनि फंबाय साननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जाय बिथांमोना गोसो गुदुं नायलांबाय थाब्लानो जाबाय साइकेलनि नामा साइकेल नामा गियार साइकेलनि नामा गियार मोनबेसे गियार दं 7 गियार बेसे गोसा खारोलै दिनैसो बायफोरदों नालाय दिनैसो लाबोदों बेलखौ दामलाय बेलखौ माबायदि खालामो लाइटखौ सुलाय लाइटखौ टर्च लाइटआ बिदि आरो सालाय देलाय गियारखौ सोलायलाय बेसे गियाराव नांखो दा अगे नोङो अबे मेथाइखौ साबसिन मोजां मोनो खनलाय देलाय दे खन नोंबो रुवाथि आगै आंबो दाहोना नोंबो बाखुन्दी आगै आंबो जिया बालन्दा दोंखारलांनोसै थुदो तामिलनाडुआव थफ्ला बुंखादो आगै दिनैनि हराव दोंखारलांनोसै थुदो तामिलनाडुआव थफ्ला बुंखादो आगै दिनैनि हराव जं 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 रेलगारिजों थांगोन साना बादाम जालांगोन सेल्फि लानांगोन आरो एबार बेलेग खनदोलाय दे आखाइ हमै हमै आगै दा मोसानोनो बोरैबा गोसथोफ्लांगोन अब्ला आं मा खालामनो आखाइ हमै हमै आगै दा मोसानोनो बोरैबा गोसथोफ्लांगोन अब्ला आं मा खालामनो सेंग्रा गोसो एदावगोन मेगन खेबलांगोन लै आगै लाभ इउ आइ लाभ इउ बोरैबा बुंफ्लांगोन सेंग्रा गोसो एदावगोन मेगन खेबलांगोन लै आगै लाभ इउ आइ लाभ इउ बोरैबा बुंफ्लांगोन दिनै थांनाय मोनायाव आं सिमां नुदोंमोन लै आगै नोंनि गावदां खाफालाव आं सिजुर थुदोंमोन जुलिनि मन्दबावनो जों जिरायफादोंमोन लै आगै सामि सामि होनलायनानै खुलुमलायदोंमोन लाब गैया आदा नोङो सिमां सुजुनाय सिमाङावल' मोननो हागोन मोगथाङाव हाया लाब गैया आदा नोङो सिमां सुजुनाय सिमाङावल' मोननो हागोन मोगथाङाव हाया आदा मोगथाङाव हाया तो एबार दायो हिन्दी खोनासंसिगोन दे मैं तेरी आँखों में उदासी कभी देख सकता नहीं तुझे खुश में रखूंगा सोनिया मैं तेरी हाथों में खामोशी कभी देख सकता नहीं सारी बातें मैं सुनूंगा सोनिया तेरे दिल से ना कभी खेलूंगा सारे रात सपने मैं तुझको दे दूंगा मेरी जान तूने मुझको पागल है किया मेरा लगता ना जिया तेरे भागे तू मान मेरी जान मैं तुझे जाने ना दूंगा मैं तुझको अपनी बाहू में फंसा के रख दूंगा तू मान मेरी जान एबार हारसा खनदोलाय दे पैसाना गौरी रे मारा मारा मारी छोरी मटक चामने तो दिले मोके गारी पैसाना गौरी रे मारा मारा मारी छोरी मटक चामने तो दिले मोके गारी अरे कैमरामैन फोकस करो छोरी को जो चोरी धोखा देते फोकस करी को अरे कैमरामैन फोकस करो छोरी को जो चोरी धोखा देते फोकस करी तो
Pesana gauri re mara mara mari chori matak chamne to dele moke gari alu jak pokori ja use karare pola pola chora ke tarviews karare अरे कैमरामैन फोकस कर छोरी को तो चोरी धोखा देते फोकस करे को अरे कैमरामैन फोकस कर छोरी को तो चोरी धोखा देते फोकस करे को बिथांनि नामा जाहैबाय बगिरथ एसे नोङो खिथानानै लादो नोंनि नामा मा थाखो बेसेयाव फरायो आंनि मुङा बगिरथ दैमारि आं क्लास 6 आव फरायो बेनिफ्राय नोंसा बाबानि नामा जोंहा बाबानि नामा लेपसरन दैमारि ओमफ्राय आइनि नामा जाय साबित्रि दैमारि बेसे गोबाव जाखो नोङो मेथाइ खननाय क्लासिकेल लानाया बोसोरसे जाबाय गासिबो साबस्क्राइबारजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोना जोंहा बगिरथनि मेथाइखौ खोनानानै माबायदि नांखो कमेन्ट सेक्सनाव मोनसे कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला गावनि फंबाय साननानै साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों।